Hello guys, खुलुमबाय दायो आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दायो आं ओरैनो बरिं मोननायखाय माने आङो भिडिअ फिसा बानायनो नागिरदों नालाय जोंहा दा मोनायाव बानलु रोसि फुदुंनो नागिरदों नालाय खायसिगोन नै लोगोफोर नायलांबाय थादो मानाबा खायग्रोसिगोन आरोना लोगोफोर मा होनोमोनलाय मानामुनि ओमफ्राय सनाफुलि मानामुनि गिदिर फिसा खायसै बैयाव बारियाव लोगोफोर लोगोफोर फैदो नायलांबाय थादो खायसै नै थादो Jangan lupa nih, kamu dia akan dapat diskon. Nơi jaya lupa. Jangan cinta dia nih. Ini mana nih? Sekarang. Itu kakak kuntan nih, udah dan kuntan udah ke, jangan ada kaget, kan kuntan udah. Bam lu udah siap nih. Gua kita kemana udah? Ibarat sona puli kanci sona puli. Sona puli. Masuk nggak? Materi. Cici materi. Uji masuk. Lagau थालिर बोखाबाय आं नै लोगोफोर नै थालिर दाउखा नोगोर राजुबखाबाय नायलाय आं थाइनै लांसै फाजा जानो थाइथाम लाबाय लोगोफोर थाइनैसो होनलांबाय थाइथाम नै जाबायदि बेनो नैबे गिदिरालाय नैबे बे गिदिरखौ बेलाय नैबे बैयो मोजां ना अ बेनो थोबाय दे बेनो गिदिर जाबायनो नैबेनो साल खुन्था रोदाया थाखाबाय नै लोगोफोर नैबेनो खमा रोदाया ओमफ्राय नैबे साल खुन्था रोदा ओमफ्राय नैबेयो थालिर रोदा ओमफ्राय नैबेयो मानामुनि फिसा बेयो गिदिर ओमफ्राय नैबे जारि ओमफ्राय नैबेयो सनाफुलि खमा बिलाइ सोंखानांगौ लोगोफोर बबाथाय खोमा नारें बिलाइ नैबे संख्रि दा नै खाखोजोब्बाय रेडि जाजोब्बाय मैगङा दाउ सिथारनानै जासिगोन आरो nung बै नामाखौ देदोलाय फैलाय नै बेखौ बासिलाय बै गोराखौ देदो नै बिदिखौ बै मासखौ देनांगौ गिदिर-गिदिरनाय गोराखासो
그그하면 끈끈끈끈 가오나 그게 뭐노가? 가오나 이 신발 아니 우리 능력 나가 사고 있네. 그 사는 말이야. 제발. 너무 맛있어.